खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै आसाम कंग्रेसनि एमपि राकिबुल हुसैनखौ गाज्रि गाग्लोबदों नगावआव। मैयानि समाव एमपि राकिबुल हुसैना नगाव रुपाही हाटआव थांनाय समाव माखासे सुबुंफोरा गोसोम हिजों खुगा खाथेनाय, मोखां खोबथेनाय माखासे दुथांफोरा एमपि राकिबुल हुसैननि सायाव गाज्रि गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। हुसैननि गार्डखौबो गाज्रि गाग्लोबदों होनना मोनथिनाय जादों। राकिबुल हुसैन ग बेक होननानै होज्रिखाव अपेनलि एटेक खालामदों हुसैननि सायाव। थासारिया गाज्रिसिन जानायाव हुसैननि गार्डआ लाथिख'आव गुलि गावनो गोनां जादों होनना मोनथिनो मोन्दों। बे जाथायनि सायाव एमपि गौरब गगैआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि जाय सुबुंफोरा एटेक खालामदों बिसोरनि एटेक खालामनाया दुखुनांथावै इनायै अननाय खानाय गैयै महरै गाग्लोबनायखौ गौरब गगैआ गोख्रोङै सोंखारिदों। मख'नो गोनांदि दुथां सुबुंफोरा हुसैननि गार्डनि सिलाइखौबो सेनो नाजादोंमोन। बोरैबा जुदि सिलाइखौ सेख'लायनाय समावनो सिलाइया बेरनानै सोरनिबा जिउ खहा जानायमोनब्ला बेसेबां गाज्रि थासारि जागौमोन होनना गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों एमपि गौरब गगैआ। मख'नो गोनांदि बेफोरबादि गिख्रंथाव थासारिखौ नायोब्ला आसामाव माबादि गाज्रि थासारि जानो थांगासिनो दं। दिनैनि दिनाव आसाम सरकारनि रैखाथि हान्जायाबो सासे एमपिनि जिउखौ बासायनो हायै बादि थासारि दुखुनांथाव। बेफोर थासारिफोरखौ नोजोर होयोब्ला रायजोआव नोगोरारिफ्रा बेसेबां रैखाथियाव दं। थारैनो रायजोआव जेबो रैखाथि गैयैखौ नुनो मोन्दों। रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि हाग्रा रैखाथि बिफाना आयेन बेरेखायै हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि दंफां बोखांदों। गोदानै गनायथि मोननाय जोहोलाव सिखोना जाहार नेशनेल पार्कखौ लानानै हाग्रा बिफानारिफ्रा गोसो दुंखांनायजों हाग्रा दंफां-लाइफांखौ जेसेबांनो रैखाथि होनो नाजादों एसेबांनो हाग्रानिफ्राय दंफां दाननाया बांलांदोंसो। जेराव 5 लाखनिबो गोबां रांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ दानफायनानै हाग्रायाव दोनखोमानायखौ खौरां मोननाय रोखायै संदाननायनि गेजेरजों रुनिकाटा हाग्रा बिफाना बे दंफांफोरखौ बोखांनो हादों होनना फोरमायदों हाग्रा बिफाना। प्रमद बर'आ जुदि गावखौनो गोख्रों दैदेनगिरि होनना सानोब्ला गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा बुंथों। नाथाय हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दं हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होनना। इउपिपिएलनि प्रमद बर', इउपिपिएलनि इएम रावबो सासेबो दिनैसिम बुंनो हायादि जों इउपिपिएलआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होनना। मानोना इउपिपिएलआ ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावनो हायाखै। 2020 मायथाइयाव परिबर्तननि मुङाव थगायनानै सरकार दाबाय, नाथाय 5 बोसोरनि उनाव रायजोफोरा मोनबाय परिबर्तननि मुङाव खालि बर्तन। बिनिखायनो प्रमद बर'आ इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा गाव हारसिङै बिसायख'थि गेलेनायनि बाथ्राखौ साननो हाया होनना बुंदों कास्टम बसुमतारी। बिगुमै असे खाम्फा बरगयारिया बिपिएफ नागारना इउपिपिएल दोलोआव थांनायखौ लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राफोर बुंदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। गारबोनाय समफोराव बिटिआर एकर्डनि हेंथायै एबसुनि दैदेनगिरिफोरनि हेंथायै प्रमद बर'नि हेंथायै बाथ्रा बुंबोदोंमोन मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। थांनाय बावैसो आगोलाव बिगुमै खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनायनि सायाव मानो जेबो बुङाखै दावराव देख्रेब नार्जारिया। बिगुमै असेखाय जेबो बुङाखै नामा दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि सायावनो माखासे गोसोनि बाथ्रा बुंफोरदों मानगोनां दावराव देख्रेब नार्जारिया। बिटिआर एकर्डनि हेंथा बुंनायनि थाखाय आरो प्रमद बर'नि हेंथा बुंनायनि थाखायनो आंखौ 91 दिनफोर जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय। बे बाथ्राखौ आंनि सोमोन्दोनि मानसिब्ला खाम्फा बरगयारिया जेबो गुरुत्तखौनो लायाखैसै। खाम्फाया आंखौ मोजां मोनोब्ला आंनि मोजां सोमोन्दो गोनां मानसिमोनब्ला आंनि 91 दिनफोर जोबथेसालियाव थानांनायखौ जेबो गुरुत्त होआखैसै। खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोआव थांनायाव आंहा बुंनो गोनां बाथ्राफोर दं। खुरमा बाहागिया देरसिन नङा, नाथाय हारिनि जेंनायासो देरसिन। खाम्फा बरगयारिया 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड खालामग्रा मानसि। बिपिएफ दोलोनि अननायावनो खाम्फाया 17 बोसोर बिटिसिनि डिपुटि चिफ जानो खाबु मोनदों आरो हाग्रामाया बिटिसिनि चिफ जादों। बेबादिनो एसेबां मोजां मोनसे थेलेबलेब रायजो सोरजिनानै 4 जिल्ला खालामबाय, डिसि अफिस लाबोबाय, बिटिसिआव कर्ट कासारि लाबोदों, बेबादिनो बिटिसिखौ ग्रोम ग्रोमहै सालायलांदोंमोन। नाथाय हरखाबै गाव सोरजिनाय गावनि आखाइजों दानाय दोलोखौ नागारना थांबाय खाम्फाया। जेब्ला बिटिसि एमसिएलए बिसायख'थियाव खाम्फाया जेनबाय आरो थांनाय एमपि बिसायख'थियावबो जेनबाय। दिनै पावार गैयैखाय खाम्फाया दोलोखौ नागारबाय।
पावा थानायमोनब्ला नागारनाय नङामोन। चन्दन ब्रह्मआबो बेबायदिनो मोनसे समाव हाग्रामाखौ जोबोर मोजां होनना बाख्नायोमोन। जेब्लानोखि मन्त्रि बिबाना गैला जेनबाय अब्ला हाग्रामाजों जयै मावबोनायखौ बावगारनानै UPPLआव थांबाय। बाथ्राया जादों बिथांमोननो पावार नांगौ। जिबादि समाव दोलोनि स्टेबिलिटिया लोरबांथि जालांदों बेबादि समावनो गावनि आखाइजों सोरजिनाय दोलोखौ नागारना थांनाया मा ओंथि फोरमायो? इनस्टेबिलिटि थासारियाव ज'ज'यै दोलोखौ आरो BTC-खौ गाबथाना लाखिनायनि सोलाय बिथांमोना गावस्रालायबाय। बेनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों दावराव देख्रेब नार्जारिया। खाम्फा बरगयारिया सासे बेट्रियेल लिडार, सासे थगायग्रा दैदेनगिरि, बुंदों बिक्रम दैमारी। हाग्रामा महिलारिनि अननायावनो 17 बोसोर गादियाव जिरायनो मोनबाय। अब्ला हाग्रामा महिलारिखौ बेबादि हालोदाव नागारना थांनो हाग्रा मानसिया माबादि जानांगोन? बे मानसिया एसेबां अख्रा निस्थुर गाद्दारि मानसि जानांगोन हाग्रामाखौ नागारनोब्ला। बेबादि मानसियानो दिनैनि समाव खाम्फा बरगयारी, बुंदों बिक्रम दैमारी। न'खरनिखाय बिगुमैनिखाय जेबो बुंला नामा बाथ्रा होनना बुंदों। दा आङो दिनै बे सोमोन्दोखौ लानानै बुंनो लुबैयो आरोखि। दा दिनै आंथ' एखेबारे BTC सुक्तिखौ मोजां होननानै बिटिआर सुक्तिया गाज्रिथार होननानै आंबो अनेकबार स्टेटमेन्ट होबाय थादों, जों बुंबाय थादों। दा बिसोरनि बेरेखा बुंनाय लोगो लोगोनो आंखौबो एखानो बै दिन जेलाव जोबना दोनदों आरोखि। एखानो बै दिन जेलाव जोबना दोनदों। दा बिदिब्ला आंनि बे सोमोन्दो गोनां मानसिया आंखौ जुदि सोमोन्दोआव मोजां सानदोंब्ला, आंखौ जुदि मोजां माने मोननाय भाब जुदि दंब्ला सोमोन्दोआव, जों जेल जानायखौ थारमाने जेबो गुरुत्व होआखिसै आरोखि माने। बुंदों आंखौ बिदि आं बुंनायबो खोनादों, डाइरेक्ट आंखौबो बुंदों जे मालायखौबो रायसोगारो नोङो बिरादनो, एबसुखौबो बिराद रायो, प्रमद बर'खौबो रायो, बिटिआर सुक्तिनि एगेन्स्टैबो बिराद बुंबाय नोङो, आरो BTC सुक्तिखौबो बिराद मोजां होननानै बाख्नायबाय नोङो। दा दिनै BTC सुक्ति खालामनानै लाबोग्रा आरो BTR सुक्तिखौ गाज्रि होनग्रा खाम्फा बरगयारिया दिनै BPF पार्टि गारनानै UPPLआव जइन जाहैबाय। बिनि सायाव नों मानो जेबो बुङाखै? बे बाथ्राखौ अनेक मानसिया आंखौ बुंदों, टेलिफनजोंबो बुंदों, आरो जोंनि न'खरनि खुरमा गुस्थिफ्रा बुंदों नों माबा बुंगोन नामा बेफोरखौ। दा बे खेथ्रआव आङो बुंनांगौ दङ, मानो बुङा जानो फालाय, बुंगोन। आरो जोंथ' जोंनि न'खरनि खुरमा गुस्थि बाय बाहागि बेथ' देरसिन जानो हाया। देरसिन माने देरसिना जाहैबाय जाथिनि इसु, जाथिनि जेंना। जाथिनि जेंनाया सबसे देरसिन। दा जों जाथिनि जेंनानि थाखाय जोङो दिनै गावनि खुरमा गुस्थिनि सोमोन्दोखौ जोङो देरसिन सानना लानो नाङा। बेखौ जों दोनथ'नानै जाथिनि इसुखौनो बांसिन गुरुत्व होनांगौ। दिनै खाम्फा बरगयारिया UPPL हाबबाय, बिनि बाथ्राखौबो आङो बुङाबालानो थानाय नङा, बुंगोन आरोखि। मानो बुङाबालानो थानो? बुंनांगोन, आरो बयबो बुंजानो लुबैदों, आरो बुंनांगोन, दायथ' दंखायो। दा आंनि बुंनांगौ खार'ना बेबो मोनसे, आं बुंलांसिनो दंबा आंनि बुंनांगौआ बेनो जागोन। दा फार्स्टआव दा बिथां खाम्फा बरगयारिया जे BTC सुक्ति खालामना लाबोग्रा 2003आव बिसोरनो BTC सुक्ति खालामना लाबोदों, आरो बिसोर BTC सुक्ति खालामनानै BPF पार्टि दादों, आरो बे BPF पार्टिनिफ्रायनो BTCनि गोहोआव बिसोर फैदों, आरो BTCआव बियो BPF पार्टिनि माने सायख'नायाव डेपुटि चिफ जादों, 17 बोसोर डेपुटि चिफ जादों, ओमफ्राय लोगोसे हाग्रामा महिलारिया चिफ जादों। दा बे खेथ्रआव चिफ डेपुटि चिफ बिसोर माने 17 बोसोर जाबाय जेब्ला खुंबाय, जेब्ला बे समावथ' बिसोर खुनु फारागानो गैयामोन, जेबो डिफारेन्स गैयामोन। बिसोरो ज' मावलायदों, ज' थालायदों, आरो खामानिखौ मावाखै नङा मावदों, रायजो राजाफ्रा नुदों। दिनै बिसोरो BTCआव फैजेननाय लोगो लोगोनो एकर्ड जानायनि उनाव बिसोर माने BTCनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिसोर खालामजेनदों, DC अफिस लाबोदों, BTCआव कर्ट कासारि फोजोबदों गासिबो, BTCआ गोम सालायदों। एथ' मोजां बे मोनसे थिलेबलेब रायजो सोरजिनानै लाबाय बिसोरो मोजांनो। दा बे खेथ्रआव ज' मावलायनायखौ जों नुदोंमोन, खिन्थु हठात नैबे माबानिफ्राय जे गावस्रानाय जाबाय, जेब्ला BTCनि जायनाखि MCLA इलेक्सन बे जेब्ला जेनबाय, आरो बिनि उनाव माने MPनि माने जायखि माबा जाबायमोन, बे इलेक्सन गेलेबाय, बेवबो जेनबाय। दा बिनि उनाव जे माने गावजों गाव भुल बुजाब जानाय बे माने जानो नाङामोन आरोखि। मानो जानो फालाय? नों 17 बोसोर बिसोर एथ' जुदि डिफारेन्स गैयाबा जुदि माने ज' खामानि मावदोंब्ला, दिनै पावाराव गैयैयावसो गावजों गाव गाज्रि मोनलायनाय, बेखौ रायजोफ्रा गाज्रि मोनगोन आरोखि। पावाराव थाब्लासो ज' थायो बिसोरो, पावाराव गैयाब्ला माने माबा थाया, ज' जानो रोङा, गावजों गाव नांलायो, बे बाथ्रा फैगोन आरोखि।
आरो थद्रुब सन्दननि केसआव बेनो सन्दनाबो एथ' मोजां थाबबाय मन्थ्रि जाबाय बे समाव हाग्रामा दक्ष नेता होनबाय हाग्रामाखौ बिरादनो जग्य नेता बेनो बिनि लिडारशिपआवनो अनेक खामानि मावदों बिनि माने एकमात्र लिडार होनबा बेनो होननानै बेखौ बाख्नाय बिसोर माने ज' मावलायलायबाय मन्थ्रि जाबाय खिन्थु बे जेब्ला मन्थ्रि गैला जेनबाय एमएलए जेनबाय नै बे लासैनो माने बिपिएफनिफ्राय हाग्रामाजों माने बेरेखा जानो आराम्भ खालामबाय आरोखि थारमाने मा पावार थाब्ला जों ज' जायो पावार गैयाब्ला माने गावस्रालायो बेबायदि बाथ्राखौ माने नुनो मोनो आरोखि बे जिनिसा जानो नाङामोन आरोखि दा बांसिनै जोंहा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे नैबे क्रुसियेल टाइम नैबे क्रिटिकेल टाइम पलिटिकेल स्टेबिलिटि जोंनाव गैयै जागासिनो दं दा इनस्टेबिलिटि इन पलिटिक्स इन बिटिडि एरिया दा बे जागासिनो दं दा खुनु स्टेबिलिटि गैया दिनै माने बिजेपि सरकारा नाख्रेबनानै सेस खालामनो नागिरनाय बे मोनसे थाबाय आरो गुबुन फारसेथिं दिनै माने बिपिएफ नेताफ्रा जायफोर दङ बिसोर आन्दलन खालामनानै बै समाव बिएलटि नेता जानाय समाव संग्राम अस्त्रजों संग्राम खालामनानै गोबां सेक्रिफाइस खालामनायनि उनाव गोबां मानसि माने जिउ गोमानायनि उनाव मुंख्लं जानायनि उनाव बिटिसि मोनबाय दा बे बिटिसिखौ जे दिनै स्क्रेप खालामनानै सेस खालामनांबाय फोजोबनो नागिरबाय दा बे फोजोबनो नागिरनाय समाव दिनै ज' गाबथालायनांगौमोन बे मोनसे इनस्टेबिलिटि मोनसे पलिटिकेल सिटुएसनाव बिसोर ज' थानानैसो दिनै गाबथानांगौमोन दा दिनै बिटिसिखौ बोरै लाखिनो बेनि थाखाय ज'सो मावनांगौमोन दा दिनै बिसोरो बिटिसिखौ लाखिनायनो ज' मावनो नागिरै दिनै बिसोरो दिनै गावस्रालायबाय आरो गावस्रादों ओरैबायदि माने दुखुनांथाव जे गावसोरनो दाय होबाय जे बिटिआर सुक्तिया मोजां नङा बिटिआर सुक्तिया बिराद गाज्रि बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसि सुक्तिखौ सेस खालामसै बे बाथ्राखौ गावसोर बुंदों जोंबो बुंदों न' दाउट जोंबो नंगौ खोथाखौ बुंदों आरो बिसोर नंगौ खोथाखौ बुंदों आरो जों नंगौ खोथाखौ जोंबो माने एकमत जायो दा गावसोरनो बुंदों बिटिआर सुक्तिया मोजां नङा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिखौ सेस खालामसै बे बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखिसै बे 5 बोसोराव बे बाथ्राखौ बुंदों आरो गुबुन फारसेथिं प्रमद बर'आ बिराद रायदों मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ रायदों हाग्रामा महिलारि चन्द्र ब्रह्ममोनखौ रायदों जे 17 बोसोर माने हाग्रामा महिलारि मोना जेबो मावाखै खाम्फा बरगयारि मोना जेबो मावाखै जौ जुवा जों दिन थांदों लोंला जाला दिन थांदों बिदि अनेक रायदों बिसोरखौ गाज्रि खोथा बुंदों दा दिनै बाथ्रा जेनेबा प्रश्न बेनो जाबाय दिनै बे प्रमद बर'आ बोरैहाय मोजां जाखो बाथ्रा बे आरोखि प्रमद बर'आ बोरै मोजां जाखो एथ' रायबाय प्रमद बर'आ नोंसोरखौ प्रमद बर'आ गाज्रि खोथा बुंबाय बिरादनो दिनै बे प्रमद बर'आ बोरै मोजां जाखो आरो नोंसोरनो बिटिसि सुक्तिया बिराद मोजां बिटिआर सुक्तिया बिराद गाज्रि होनना बुंबाय दा बे बिटिआर सुक्ति गाज्रि होननानै बुंनाय मानसिया बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनो नागिरग्रा मानसिजों बोरै लोगो जाहैखो बाथ्रा बे दिनै खोब साननो गोनां बाथ्रा जाबाय आरोखि आरो दिनै बेल' नङा माने मोननैसो उदाहरन बे बिटिआर सुक्तिनि माखासे क्लजखौ माने खोब डेट्रिमेन्टेल होननानै हाइकर्टआवबो चेलेन्ज खालामनाय जादों पिआइएल केस जादों दा बे केस होग्रायाव चन्द्रन ब्रह्म दङ खाम्फा बरगयारि दङ जोंबो होदों दा बे केस होनायनि जोंखौ एबसुआ बिराद फुथ्ला सावबाय एखेबारे जुफ्ले खालामबाय जोंनि मुर्ति बानायनानै दा मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांखौ सावदों जुफ्ले खालामदों दा दिनै एथ' खालामजानायनि उनावबो दिनै माबोरै बे माने गंग्लायहैनो हायो बदाउन जानो हायो बेसो दुखुनांथाव बाथ्रा आरोखि बोरै जानो हायो बेलाय आरो दिनै जोंखौबो एटलिस्ट जोंखौबो साननांगौमोन दिनै दहाय आंखौ प्रश्न खालामदों न'खरनिखाय बिगुमै होननायखाय जेबो बुंला नामा बाथ्रा होनना बुंदों दा आङो दिनै बे सोमोन्दोखौ लानानै बुंनो लुबैयो आरोखि दा दिनै आंथ' एखेबारे बिटिसि सुक्तिखौ मोजां होननानै बिटिआर सुक्तिया गाज्रिथार होननानै आंबो अनेकबार स्टेटमेन्ट होबाय थादों जों बुंबाय थादों दा बिसोरनि बेरेखा बुंनाय लोगो लोगोनो आंखौबो 91 दिन जेलाव जोबना दोनदों आरोखि 91 दिन जेलाव जोबना दोनदों दा बिदिब्ला आंनि बे सोमोन्दो गोनां मानसिया आंखौ जुदि सोमोन्दोआव मोजां सानदोंब्ला आंखौ जुदि मोजां माने मोननाय भाब जुदि दंब्ला सोमोन्दोआव जों जेल जानायखौ थारमाने जेबो गुरुत्व होआखिसै आरोखि माने बे गावनि दायावसो जेल जादों होननाय जानोसै जे दा बिसो जाहैबाय आं दा बुंसै आरोखि ओमफ्राय दा माने जोंहा खुनु दाम गैला खुनु जोंनि माने जों माने माबा जादोंब्ला दायआ गावनिखा बे दाय मावनायखौनो बे जेल जादों होनजानाय जाबाय बे आरोखि ओमफ्राय आं बेयावनो बुंनो लुबैदों आरोखि जे दिनै बे जे इउपिपिएलआव थांदों इउपिपिएलआव जे जयेन जाहैबाय बिनि खारनखौ आरोखि दा बे मानो थांखो बिनि खारनखौ फार्स्टआव बेखौ बुंगोन गावनि बिदा फंबाय बाय बाहागि खुरमा गुस्थिखौ दुखु दाहायाव दोननानै
मेगनाव मोदै सगनानै माने जाथियाव माने बुथारलायनाय लाबोनानै रायजो सासन खालामना दोंबा बे रायजोआव खुनु सुख जाया नोंबो सुख मोननाय नङा आरोखि आं दिनै बे मानगोनां खाम्फा बरगयारी ओमफ्राय चन्दन ब्रह्मखौ बुंलुबाय आरोखि